खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे गुबुन रोखोमै जागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा बेनो जाहैबाय UPPL सापर्टार सासे इउटुबारनि फारसेसो आङो नैबे कन्टेन्टखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर। दा बिथांखौ दिनैनि दिनाव माने गोथोङै बुंनांगोन ओरैबायदि जघन्य माने गियान गैयै आरो गियान थासेयावबो बिथाङा जुदि बेफोर बाथ्राफोरखौ बुंदोंब्ला माने जों बेखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन माने बर' हारिनि मासे बियाद होननांगोन आरो जोलैनि हांगार होननांगोन नङा होमबा लोगोफोर। दा बिथांमोननि खुगायाव दिनै महिलारी सारनि 17 बोसोराव मावनायखौ लानानै दिनै बिथांमोनहा अनेक माने कुइसन खालामबाय थायो लोगोफोर। माने बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव महिलारी सारनि मावनायखौ नुलायलायै बबे गुदुङाव हाबनानै थायामोन बिसोरलाय। दा बेखौसो सिन्था खालामनांगोन 17 बोसोरावदि BTCआ बेसेबां डेभेलप जाबोदों। दा बै डेभेलपफोरखौ नुवाब्ला दा बै बिथांखौ जोङो मा होननांगोन। दा बिथाङा दिनै आंखौ मा बुंदों दैखरनि एम्बु होनदों। दिनैनि दिनाव 17 बोसोर मावनायखौ जुदि नुवाखैबा दिनै दैखरनि एम्बुआ सोर जाखो लोगोफोर आरो गाइस। बे 17 बोसोराव BPFआ मा मावदों आरो मा मावाखै जोंनि समग्र BTCनि रायजो राजा आइ आफा दिनै गासिबो मोजाङैनो मिथिगौ। नाथाय नोंफोरबायदि खर' गेसाव इउटुबारफ्रासो दिनैहाय खाना जादों। नोंफोरबायदि मेलेम गेसाव इउटुबारफ्रासो दिनैहाय महिलारी सारनि मावनायखौ नुवाखै, BPF हान्जानि मावनायखौ दिनै नुवाखै। जिहेथु नोंसिनाव मेलेम गैया नालाय, मेलेम दंबासो साननो रोंगौमोन। दिनै 17 बोसोराव मावनायखायनोथ' दिनै BTCआव बेसेबां डेभेलप जादों बेखौ नों गियानाव दङ बोरमा। दिनै आं नों बायदिनि फट'बो आंनि चेनेलाव लाबोनो सानाखै आरो नोंथांनि चेनेलनि मुंखौबो आं लानो सानाखै आरो नोंथांनि भिडिअ' मुं चेनेल लानानै बा लाबोनानै आङो नोंथांखौ पपुलार खालामनो सानाखै। बिनिखायनो दिनै आं आन्दोनै नोंथांखौ रायनाय जाबाय आरो फटकबो लाबोनाय जानाय नङा दिनैनिफ्राय। दा दिनै 17 बोसोराव जोंनि हारिनि गेजेराव जोङो महिलारी सारखौ मोननाया बिराद खाफाल गोनां साननांगोन। दिनै 17 बोसोराव जुदि महिलारी सारखौ जुदि मोनामोनब्ला जोंनि नैबे हारिनि अबस्थाया मा जागौमोन रायजोफोर। जोंनि बर' हारिया मा जागौमोन दिनैसिमबो। जोङो दिनैसिमबो उदां जानाय नङामोन। बबेबा मोनसे जायगायाव थांब्ला जोङो खेलायनाय नामैनो गुबुन हारिफोरजों थेख्लाय जागौमोन। खर' दिखांनानै दिनै गसंथानो हायै बायदि जागौमोन नैबे हारिया। नाथाय दिनै नोंथांमोनाखि बेफोरनि फारसे साननो रोंदों। दिनै नोंथांमोन बायदिया बाख्नायनांगौसो, जोंनि बर' हारिया बाख्नायनांगौसो। महिलारी सारखौ दिनै सनमान होनो रोंनांगौमोन। नाथाय दिनै नोंसोरबायदि मेलेम गेसाव गेसाव इउटुबार आरो माखासे UPPL दोलोनि खर' गेसावफ्रा दिनैहाय बेफोरखौ सिन्था आरो साननोबो रोङा। दिनैनि दिनाव आं बे बोरमा फान्था इउटुबार बिथांनाव कुइसन खालामबावगोन। 17 बोसोराव BPF दोलोआ जेबो मावाखै जाबाय दे। नाथाय बे 4 बोसोराव UPPLआ मा खामानि मावखो नोंथाङा फिन होदो दिनैनि दिनाव। दिनै नोंथांमोननि UPPL सरकारा बबेबा जायगायाव मोनसे मडेल हस्पिटाल लाबोनो हादों नामा? बबेबा जायगायाव मोनसे स्कुल लाबोनो हादों नामा? बबेबा जायगायाव मोनसे कलेज लाबोनो हादों नामा? बबेबा जायगायाव माबा मोनसे मोजां आसनि लाबोनो हादों नामा? बबे जायगायाव बिथाङा मा जौगानायनि मा खामानि मावनो हाखो? बबेबा जायगायाव नोंथांमोननि UPPL हान्जाया माबा मोनसे गोदान लामा बानायनाय नुदों नामा? बे 17 बोसोराव BPF दोलोनि मावनायखौ बुंनानै फोजोबनो हाया जाम्बा बुरबक इउटुबार। नोंफोरबायदिया दैखरनि एम्बु। नोंफोरबायदिया नोंथांनि बाजारनि खना खनला मा दं बेखौनो नुवा। नोंथांनि बे बाजारा, नोंथांमोननि बे गामिनि बाजारा BPFनि दिनाव माबायदि सोलिदोंमोन आरो दिनै नोंथांनि बाजारा माबायदि होरलां होथां जादों आरो बे गामि खना खनलानि मोनसे बाजार दं बेफोर दिनै माबायदि अबस्था जादों बेफोरखौ नोङो सिन्था खालामदों जाम्बा।
दिनै BPFनि मावनायखौ नों मा बुंनानै फोजोबनो हानो दे? दिनै जुरि जेननायनिफ्रायनो लानानै BPFआ मा मावदों मा मावाखै। दिनै नोंसिनि प्रमद बन्धु बिथाङा BPFनि बानायनाय अफिसाव थानानै दिनै BTCखौ बिथाङा सालायगासिनो दं। दिनै महिलारी सारनि बानायनाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल दिनै गोबां रायजो राजाफ्रा गोबां बेरामनि थाखाय बेयाव थांनानै गोबां जिउ बासायगासिनो दङ। केन्सार हस्पिटाल सोर बानायदों? महिलारी सार बानायनाय नङा। गोबां जायगायाव मडेल हस्पिटाल बानायदों, बे महिलारी सार बानायनाय नङा। CIT कलेज बानायदों, बे सोर बानाया? नोंसिनि प्रमद बर' बानायनाय। इन्जिनियारिं कलेज दङ, बेखौ सोर बानायनाय? बे महिलारी सार बानायनाय नङा। आरो बिनि अनगायै गोबां एग्रे बेग्रे बुंथ्र'नो हायै दिनैहाय गोबां डेभेलप खामानि मावदों बिथाङा। अब्ला नोंथांमोननि मेगनाव अबाव थांखो? बोरमा, फिथांगि जाम्बा इउटुबार बिदिखौ खर' मोजां होननांगौ ना खर' गेसाव होननांगौ जाखो? दिनै महिलारी सारा जुदि बे जुरिजेननायनिफ्राय 17 बोसोराव बेफोरबायदि खामानिखौ मावामोनब्ला बे अबस्थाया मा जागौमोन जाम्बा? दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन UPPL दोलोआव मा होननांगोन? आं गासिखौबो बुङाखै दे, मानि खय एकजन बिराद खर' गेसाव गेसाव मानसि थानायखायनो दिनैनि दिनाव साननो गोरों UPPL बिथांमोनाबो दिनै सोलायनो हायाखै जादों। जिहेथु नोंथांमोनहा बै बिथांमोननि बुजिनायखौनो बा बै बिथांमोननि बुजिनानै खामानि मावनो लानायखौ नोंथांमोना अबजेक्सन होगासिनो दं। बिनि थाखायनो दिनै UPPLनि गोबां बुजिनो गोरों दैदेनगिरि बिथांमोनहा मोजां खामानि मावनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जाग्लुंनाय, गाव गावनि उदैखौल' नायनाय, सम फैनायनि सिगां खामायनानै लाखानोसै होननाय नैबे अबस्थाया जादों। लाखा बास गाज्रि सम फैगासिनो दं UPPLआ। आरो नैबे समाव जुदि बा नैबे दावहायाव जुदि UPPLआ जेननांगौब्ला आरो 100 बोसोरबाबो UPPLआ फैला। बे खोथाखौ रेकर्ड खालामनानै ला नोंथांमोना। नोंथांमोना सरकार जोबनायनि लोगो लोगो UPPL होननाय मुङा थाबावगोन नामा? चेलेन्ज। आरो बे 17 बोसोराव एग्रे बेग्रे लामा दालां बानायदों। दिनै नोंथांमोननि UPPL सरकार प्रमद बन्धु बिथाङा बेफोरबायदि एग्रे बेग्रे लामा दालां बानायनो हादोंना? दिनै महिलारी सारनि बानायनाय स्लिम स्लिम लामाजों नोंसिनि प्रमद बन्धु बिथांमोन आरो नोंथांमोननि लिडारफ्रा दिनै फेंफा दामै दामै गारि सालायगासिनो दं। बेफोर सोर बानायनाय? महिलारी सार बानायनाय। दुगा बुंनानै लाब गैया। दिनै जुदि महिलारी बानायनाय लामाखौ जुदि एरखुजोबनांगौब्ला खुनु लामा थानाय नङा दिनैहाय। गासिबो माने गामि दरसेनिफ्राय गामि दरसेयावनो थांनो हानाय नङा। जुदि नोंथांमोननि लामा बानायनायाल' थानांगौ होनोब्ला आरो BPFनि मावनायफोरखौ एखुजोबनांगौ होनबा बे BTCआव जेबो गैया, जिर'सो जागोन। दरसे गामिनिफ्राय दरसे गामियावनो थांनो हानाय नङा, साइकेलबो सालायनो हानाय नङा। ओरैबायदि अबस्था। लाजिनांगौ दिनै नोंथांमोनहा। दिनैनि दिनाव 17 बोसोरखौ लानानै नोंथांमोना राजनिति खालामाबानो जेबो खि गैया। दिनै नोंथांमोननि गेजेराव मा राजनिति खालामनो हायो रायजोफोर? सेल्फ हेल्प ग्रुप बेखौ लानानै राजनिति खालामो, बेबो हमजालाजोबो। अरुनदया स्किम बेखौ लानानै राजनिति खालामो, बेबो सोरलां बोरलां जाजोबो ससे समाव हमजाना बायनानै। आरो रेशन कार्ड आरो माबा गेसाव गेसाव मा होनो बिदिखौ आसनिनो मोनसेबो खामानिया साक्सेस जाया, ओमफ्राय आनसाक्सेसजोब। आरो दिनै 4 बोसोर जानानै बारबाय, 5 बोसोराव फैगासिनो दं। अब्लाबो नोंथांमोननि बे बिटिआर सान्ति सुक्तिया दिनै मानो मोनसेबो दफाया इमप्लिमेन्ट जायाखै? बेफोरखौनो लाजिनांगौब्रा। आरो दिनैहाय नोंथांमोना सान्ति सुक्ति फैदों होनदों बा सान्ति जादों होनदों। बबेयाव सान्ति जाखो? रायजो राजाफोरनाव सोंदो नोंथांमोना। दिनै सान्ति जादोंब्ला NDP बिदा फंबायफ्रा मानो गवाखै? आं बे मोनसेखौल' एग्जाम्पल होबावबाय। बिनि अनगायै हाजार हाजार एग्जाम्पल होनो हायो। नाथाय आङो नोंसोरबायदि गेसाव इउटुबारनो
माने फिन होनांगौ होननानै आं सानाखै। लाजिनांगौ, समा फैग्रोथों, रायजो राजाफ्रा बै मावनायनि समफोरखौ माने नोंथांमोननो फिन होनो थांगासिनो दं। अब्लासो खर' हमगोन सानसे, बुजिगोन। दिनै जाय समाव थाखा फैसा उखैनानै नैबे गुसुं समाव दोल बोदलानो थांनाय बिथांमोनाबो दिनैनि दिनाव खर' हमनो गोनां जागोन। बेखौ हले सिन्था खालाम रायजोफोर। आरो फिथांखि इउटुबार मोसौ साइज जोलैनि हांगार बर' जाथिनि बियाद, माने नोंथांमोन बायदिखौ गाज्रि गाज्रि रायनानैबो लाब गैया। जिहेतु बै खि जाग्रा मोसौआ जेसेबांखि बादा होआ मानो माने बे खिखौ जाखागोनखा आरो ओरैबायदि अबस्था। जिहेतु दिनै नोंथांमोन बायदिया बुजिनो सोलोङाखै, जिहेतु दिनै नोंथांमोन बायदिया जानला मोनला कन्टेन्ट लाबोयो, नङै नङै बाथ्राफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिनि मावनायखौबो मावाखै होननानै बिराद जानला मोनला गेसाव गेसाव भाषाजों कन्टेन्ट लाबोयो। दिनै ओमफ्राय UPPL जायनाखि सापर्टार बे बिथांमोनाबो बास लाइक होनानै हरनायफ्रा जायाबो फ्रामाबो। दिनै बैफोरखौ सापर्ट बानायनाय मानि दिनै मा जागोन, जाय सापर्ट खालामग्रा बैफोरबो दिनै खर' गेसाव होननानै लानांगोन। आरो रायजो राजाफ्रा फल' खालामो, गोबां गिदिर गिदिर मानसिफ्रा फल' खालामो। नंगौना नङा रायजोफोर? दा दिनै बैफोरखौ सापर्ट खालामनाय मानि दिनै गाव गावखौ फाननानै लानाय, जाय सापर्ट खालामग्रा बिथांमोन माने बिथांमोनखौबो दिनै खर' गैया खर' गेसाव होननानै सानजानायसो दिनैनि दिनाव। दा दिनैनि दिनाव नोंथांमोननि जेनाखि सरकार प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि सरकार, बिथांमोना खुगायावल' मावो एग्रे बेग्रे, सोरांबानो माबा स्किम बेखेवो, माबा अन्थाइ खाम्फा हायो, माबा हायो। खिन्थु स्किम बेखेवखांनायनि उनाव बै खामानिया जादोंना जायाखै जोंनि सोरबा रायजोफ्रा बेखौ फल' खालामदों दा? दिनै खुगायाव मावो बिथांमोनहा, गोबां अन्थाइ खाम्फा बेखेवो, नाथाय बैफोर खामानिया दिनै जादोंना जायाखै रायजो राजाफ्रा रावबो मानि फिन आरो मानि फल' खालामनाय जाया। बेखौनो अन्थाइ खाम्फा बेखेवबानो उमुगा ओरैबायदि मावलांबाय सानो। खिन्थु बै खामानियादि मानि जुरि जेनाखैबो, मानि ओरैनो गोदोनानै थाबाय, बेखौबो सिन्था खालामा। नंखायनो दिनै बिथांमोननि जेनाखि अबस्थाफोरखौ रुजुनानै नायोबा जोंनाबो महिलारि सारा मोनसेबो खामानि मावाबाबो ससियेल मिडियायाव फैनानै उमुगखौ मावबाय, उमुगाव दालां खालामबाय, माबा माबि खालामबाय होनाबानो, बेफोरबायदि होनाबानो जानाय नंला बायदि आं सानो। दिनै प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि भाषण नाय नों, गोबां जायगायाव गोबां उमुग मावबाय, माबा हेन थेन बायदिसिना होनलाबायो, उनावहाय मोनसेबो खामानि गैया। दा रायजो राजाफ्रा बुजिला नालाय बेफोरखौनो, उमुगा ओरैबायदि मावदों, उमुगा मावदोंनो नै। नंखायनो खुगाया सालु जामारनांगौ प्रमद बन्दु बिथां बायदि। सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा होनदों। दा दिनै बिथांमोनहा बिराद सोमख्रावो, रायजो राजाफ्राखि बेफोरखौ बुजिया। दिनै महिलारि सारा खम रायज्लायो, गोबां भाषण होआ बिथाङा, रायजो राजाफोरखौ थगायनो रोङा। दा दिनै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांखौ गाज्रि मोनो होननायसो जासिगोन, नङा होमबा लोगोफोर? दा बिथांमोननि बायदिब्ला जोंनाबो महिलारि सारा थगायग्लुंजोबनांगौ, स्किमफोर होनानै अन्थाइ खाम्फा बेखेवला जोबनांगौ, ओमफ्राय खामानिखौ मोनसेबो मावनो नाङा प्रमद बन्दु बायदि। दा लाजिनांगौ। दिनैनि दिनाव UPPL सरकारा जोंनि बर' जाथिनि गेजेराव मा मावखो बेखौ सिन्था खालामनांगौ। दा दाखालि देरहानायाव गिलु फालु दुगा जाबाय, रंजाबाय। दा बेनो बिथांमोननि जोबथा रंजानाय आरो जोबथा मोसानाय। बै समाव हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों प्रमद बन्दु बिथाङा बेसेबांबा गोजौ बारल'नानै मोसानाय बायदि। दा नैबे समनि मोसानायाबो बिथांमोननि जोबथा मोसानाय। दा बै समनि मोसानायाबो बे बोसोरनिनो जोबथा मोसानाय। दा बिथांनि जोबथा बिदाया फैगासिनो दं, समखौ नेनानै थादो। आरो खावलायबाय जाहाथे बै गेसाव इउटुबारफोरखौ लानानै माने बिथांमोना सापर्ट खालामनानै गाव गावनि माने सन्मानखौ जाहाथे माने माइनास खालामा, बेखौ खावलायबाय लोगोफोर।